खुलुमबाय रायजोफोर बड'मेस टाइम्सनि गासैबो दर्शकफोरखौहाय आंनि गोसो गोरबो सिंनि प्राण खुलुमनायखौहाय जासिहरबाय। दिनैहाय आलिपुरदुवार जिल्ला सिङाव थानाय DI अफिसाव दङ। जों नै बावैसो सिगां जे घटना जोंनि मनरमा नार्जिनारि जे मोनसे कामाख्यागुरि मिशन हाई स्कुलाव फोरोंगिरि हिसाबै मावो। बिथाङा मोनसे अभियोग लाबोदोंमोन जे अभियोगनि परिप्रेक्षिते जों सठिक तदन्तखौ खालामथों होननानै जों पश्चिम बंग दुलाराय बड'मेस समाज आरो आं मोनसे बिबानाव दङ आदिवासी डेभलपमेन्ट कालचार बोर्डनि रायजोनि सदस्य हिसाबैहाय आंबो बेयावनि DI मेडाममोनखौ प्रेयार हरनामोन जाहाथे तदन्तआ सठिक जाथों होननानै। नाथाय तदन्तआ मनरमा नार्जिनारिनि माने एक हिसाबाव नायनो थांला एगेन्स्टआव फैदों। बेयाव जों दुखित केनना सिखावा खावनानै माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनाय नङा जे बे घटनाखौ बा बे खोथाफोरखौ जों बुङामोन होननानैहाय। दा बिसोर साथामानाखि होनदों जों बे धरনের कोनो खोथा बाथ्रा होनाखै। बेयाव आंबो दुखु प्रकाश खालामो बिकज जों मिथिगौ जोंबो तदन्त खालामदों सिंजों सिं सोंदों गासैबो टिचारफोरा सोंदों आसपासनि मानसिफोरा सोंदों बे जे हेव खालामनायनि जे प्रथा बे हेव खालामनायनि प्रथाया निश्चय बे स्कुलाव दङ। जोंनि ST फोरखौहाय बेबायदि नजरावहाय बिसोरो नायो जों बेखौ मिथिखायो। खोथाया जाबाय जोंनि जे स्कुलाव मनरमा नार्जिनारिया फोरोङो बे स्कुलनि हायाखौनो हচ্ছে बिनि बिब'फोर दान होनायनि आर बे इन्टायर बे जायगाया हচ্ছে जों मेथ्स बड'फोरनि बे जायगाया जोंनि जायगायावनो जों जुदि फोरोंनायावबो बिसोरजों हेव जानाङो हेनस्था जानाङो थेवब्लाबो जुदि जोंनि बड'फ्रा जुदि एक साथ जानाङा जोंनि मेथ्सफ्रा जुदि एक साथ जानाङा बेयावहाय गुबुन जातिफ्रा एकदम सुजुग मोनो नाचिनो सुजुग मोनो। जों खोनानाय बायदिब्ला जोंनिनो किछु संगठन दं बे संगठनफ्रा जायहा दोषि मावदों बिसोरनि सिमबान तदन्त खालामनानै फैदों बिसोर ना स्कुलाव सोंहैदों ना बिसोरो जायहा निर्जादिता बिनि नावबो थांनानै सोंहैथों। बेबायदि खोनानानै जोंबो दुखित जोंने ठीक আছে दोषिया जादोंना जायाखै बा बे धरনের खोथाफोरखौ बुंदोंना बुङाखै बे परेर खोथा। नाथाय आंनि सासे बड' फिसाया हेनस्था जादों दुखु खस्थ'आव थादों बेयाव जोङो बिनि फारसे प्रथम थायग्रोनांगौ। रिपर्टना जाफैनाय फैया बे परेर खोथा किन्तु जोंने बेखौ नायग्रोनांगौमोन जिहेतु बे बड' फिसा। नाथाय बिथाङा गोगोम आफसोस खालामहोदों बेबायदि जे जोंनि संगठन जोंनि जातिनि संगठन जोंनि बड'नि संगठना बेबायदि जायनि प्रति एलिगेसन दं बिसोरनियाव थांनानै तदन्त खालामनानैहाय एक प्रकारनि स्टेम्प लागायना होदोंमोन जे मनरमानि दस बेबायदिसो साननानै बिथाङा गोगोम दुखु खस्थ' खालामदों। आंनि जे सोनाब बंगनि गासैबो बड' हारिफोरखौ आं खावलायहरनो जोंने दुखु खस्थ'आव एक साथ थानो सोलोंनांगौसै नाखि जों बिनि दसखा बिनि दस मानसिफ्रा एफा गोजाननि फैनानै जोंनि बे एलाकायाव फैनानै बेबायदि बुंनो साहस जानाय नङा बेबायदिखौ दासान। निश्चय दाबोनो जों किछु जायगायाव जों जे हेव जायो ST जानायनि गुनै बेखौ जों अनुभव खालामनो हायो। कारन जायफ्रा बे जोंनि ST एलाकायावहाय टिचार खालामो जायफ्रा बड'फोर दं जांगरफोर दं बोन्दोंफोर दं बेबायदियाव खालामो ठीक আছে किन्तु जायफ्रा मेजरिटि हारसाफोर एलाकायाव थांला बेबायदियाखौ अनुभव खालामनो हानाय। आं लुबैयो बेबायदि दुखु खस्थ'नि समाव जाहाथे जों एक साथे मिलायनानै थानो हायो एबं जोंनि जे प्रेजेन्स जोंनि जे इउनिटिखौ एक साथे दिन्थिनो हायो बेखौ बेनिखाय आं गासैबो जोंनि हारिखौ आं खावलायो संगे थानायनि गुनै नाकि बेरेखा मावनायनि गुनै। आं एसेनोसै बेखौ बुंनानै आं आर खेबसेबाव बिथां गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनानै आं दोननायसै गोजोन्थों।